गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसेक्टिन बराय हरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' थामनेल आरो टाइटेल बनायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनै टपिकआ मा टपिक जानो थांगासिनो दं नङा होमबा लोगोफोर जोंहा माने भिडिअआ माने मोननै मोनथामसो एसे माने मिक्स जागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायब्ला मिथिगोन माने जोंहा माने सासे माने हौवाया माने गावनि हिन्जावखौ बोरै रायदों नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायलागौ नै बेनो हिन्जावा सानै हौवा लाग्रा इयो दांना लालाय आंखौ थालाय आखायाव जल्दि साबिया बोरो बुजाग्रोसो आं मानसिफोरजों ओमफ्राय उनावसो बिहर लागोन बुजाग्रोयो मा खालामदों नोंलाय आं खालामा मा खालामनो खालामग्रा दं आं खालामा नों मा खालामनो सोर खालामग्रा दं लेंहरनाय आं खालामा लेंहरनाय खालामग्रा दं लेंहर उनावसो मिथियो बेफोरबायदि मानसिया साबिदा लाखायाव नै बिखौ नायनानै ला सानै साथाम हौवा लाग्रा इयो गोदाव सोरावनो दा मोजां खुगासो बुंगासिनो आं थालाया लाबो साबिया लाबो जल्दि नाबा जारलासो दं आखाइ होआखै खिन्थु आखाइ होनांगौबा बेलेग जागोन खादां लोगोफोर नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ माने संला मंला एकदम माने जानला मानला भिडिअ आरो दिनै भिडिअ माने ओरैबायदि माने सासे आइजोआ सानै साथाम हौवा लानानै रुमाव माने उन्दुहैबाय थायो होननानै बुंदों आरो लोगोसे गावनि बा गावसोरनि न'आव माने उन्दुहैबाय थायो होननानै माने हौवाया रायनायखौ नुनो मोनदों ससियेल मिडियानि थ्रुयै माने बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन आरो लोगोफोर गावनि असे हौवा थाखानानै माने गुबुन हौवाजों माने बै हौवाजों उन्दुलाय बै हौवाजों उन्दुलाय बै हौवाजों उन्दुलाय माने बेफोरबायदि माने बारे माने हौवा थाना हौवा गैयिफोरबायदि संसार जायिफोरबायदि माने बेफोर माने गुबुन हौवाजों माने बारे माने रुम लानानै उन्दुलायबाय थानाया जों समाजनि थाखाय आनलिगेल जायो आरो लोगोसे बेखौनो बुङो कि बबे गामिनि आरो बिसोरो बबेनि बिसोरखौ माने गोख्रों एक्सन लानांगौ आरो लोगोसे नोंथांमोना नुखाजोब्बायानो बै जोंहा माने जारा फाग्लिफोरनिखौ बै थास' फाग्लिफोरनिखौथ' नुखाजोब्बायानो ओरैबायदि गाज्रि बाथ्रा बुंनाय समाजनि गेजेराव ओरैबायदि आनलिगेल जानाय आजिखालिनि दिनाव माने दै आजिखालिनि दिनाव माने फेसबुकफोराव ओरैबायदि गाज्रि भिडिअ माने हगारो ओरैबायदि माने एकदम माने बिथा गरम जाफैयो फेसबुक आजिखालि मानो होनोब्ला माने फेसबुकाव फैबा माने नैबेखौ देखायनो लुबैनाय नैबे गाहायखौ देखायनो लुबैनाय माने ओरैबायदि माने गाज्रि जाजोबनो हमबाय लोगोफोर मा बुं ना गिदिर ना उन्दै ना गावनि सोमोन्दो लाथावनांगौ बा सोमोन्दो लाजायै बा सोरनिबा समाव माने जनानैबो बाथ्रा कनसेप्ट रायलायजायो बे जोंनि माने आलाय सिलाय जिखुनु माने गान्जा फाग्लि स्टाइलनि गथ'साफोरखौ मा बुंनो आजिखालिनि दिनाव माने ओरैबायदि माने बेताल गोजाखार जेनेबा रायलायनाय माने बाथ्रा खोथाफोरानो माने आजिखालिनि दिनाव माने बिजाबाव सोसन जानाय माने गोदान माने बिजाब ओंखारनायफोरबायदिसो माने एकदम बिराद गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जों ससियेल मिडियानि थ्रुयै बिराद नुगासिनो दं आरो बेफोरखौ माने मोजां खालामनो थाखाय बिराद सम नांसिगोन मोजां खालामनो हाला इसोरखौ माने दामि मबाइल लादों दामि केमेरा लादों आजिखालि 4G 3GB रेमफोरनि मबाइलाथ' बिसोरनि थाखाय जालिया एकदम 12GB मबाइल नांगौ 15GB मबाइल नांगौ एकदमबारे जिबायदि गाज्रि भिडिअ हगारनो जुजिगोन मोजां गाज्रि बाथ्रा रायलायनो रोंलाबो बेफोर माने फोथाराव थांसिगोन मोजां गाज्रि रायलायसिगोन भिडिअ हगारसिगोन आरो बै आइजो माने साथाम साब्रै माने हौवाफोर लाना उन्दुबाय थायो जाहैदों माने दाखो माने हौवाया माने गावनि हिन्जावखौ ओरै दाम दुखु माने रायनायखौथ' ससियेल मिडियाआव नुखाजोब्बायानो बेफोरबायदि थासारियाव माने बेफोरबायदिखौ जों माने हमथालांनो हायाब्ला समाजनि थाखाय बिराद आनलिगेल जायो बेरेखा जायो बेफोरखौ माने खोमालांनो हानांगोन लोगोसेयै गावनि इयुननि गथ'फोरखौ माबोरै खालामनो सानदों दा संसार जाखानाय हिसाबै गावनि उन्दै गथ'फोरखौ मा खालामनो सानदों बेफोरखौ माने बुजिनांगोन सोरबा माने हौवाजों थांनानै सोरबा हौवाजों उन्दुफिननाय बा सोरबा हौवाफोर लोगो लानानै लाइन मारिनाय बेफोरखौ गारनांगौ मानो होनोब्ला नोंहाथ' हाबा जाखानाय बेखौ मिथिनानै माने नोंसोरो माने दाबायदिनि दिनाव माने गथ' गथायखौ लेखा फरायहोनांगौ गथ' गथायनि लाइफखौ नायनांगौ बेफोरसो जोंनि थाखाय माने मोनथाय संसार जानाय बेनो जोंनि माने इयुननि लामा बेखौ बुजिनो नाजानांगौ आरो गुबुन हौवा नागिरनानै गुबुन हौवाजों रायलायनानै गुबुन हौवाफोरजों लेटिंफोराव रायलायनानै उसुंगुराफोराव खना रायलायनानै हौवा हिन्जाव नांलायलायनाय बोराबलायनाय बेफोर माने समाजनि थाखाय आनबेरेखा जायो माने बेफोर खामानिखौ मावनाङा माने आरो बेफोरबायदि खामानिखौ मावमारदोंबा माने गामिनि रायजो राजाफोरा माने गोख्रों एक्सन लानांगौ आरो लोगोसे जुरिमाना खालामनांगौ पान्दुलिफोर लिरनाय बायदियै बेफोरखौ माने ससियेल मिडियानि थ्रुयै माने भाइरेल जाखाबाय नालाय बेफोरखौ माने गामिनि मान सनमान थाङो बिदा फंबायनि बिहाव बिखुनजोनि गासैबो मान सनमान थाङो बेखौ माने गोख्रोङै एक्सन लानायानो जोंनि बर'फोरनि थाखाय माने बिराद गोख्रोंथि माने बिराद माने गनायजाथावनाय बाथ्रा लोगोफोर आरो लोगोसे बेफोर माने आइलि जाइलि सिख्लाफोरखौ माने गोख्रोङै एक्सन लानांगौ बेफोरबायदि बैसो समावनो फादुलाबायनाय माबा गाज्रि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ मा बुंनो आजिखालिनि दिनाव माने सिख्लाफोरा साफा सानै सिख्लाफोरा माने फेसबुकाव फैबा माने बिराद बेखौनो लानानै बिराद गरम जाफैयो मानो देखायनो लुबैयो नोंसोरो माने फिसा बुस्थुफोरखौ लानानै आं बेखौसो बुंदों लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंफायदों आंखौ निश्चय बर' हारिनि फिसानानै गोरोन्थिया आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर आरो सोरबा गोदानै फैदोंबा सोरनिखौ साजा खालामना होदो आरो लोगोसे साजा खालामखानोबा जेबो नङा लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर बर' हारि
जौगाजादों